জানি পারা ও জায়গাও 12 ফ্যামিলি বাংলাদেশি ফাই বারাইখলা তংফাই মান তার মানে নিশ্চয় নরংনি সিপিএম বাংলাদেশি দালাল খালাयो নরংনি 25 বছর রাজযুক্ত বাংলাদেশি ত্রিপুরা রাজ্য দামাং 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 তাবক ত্রিপুরা রাজ্যনি ত্রিপুরা সারক অনলি মেজরিটি তংমানে মাইনরিটি সয়া তাবক অনলি 30% তাবক ও ফাইনাই বছর যে ডিএলিমিনেশন 2026 সি সময়ও 30% নি তলা খুলুমখা যতন গুড ইভিনিং তিনি ফেসবুক লাইভ কদকমা পরিয়মা ফাইকা কাইসা কক এবা কাইসা ইস্যু নতयै থাংনাय কয়েকদিন সিগাং কালাদেপা সাবজোনাল ব্লক ডেপুটেশন রিপ্রো সিপিএম রক যে এলিগেশন টিসামানি ও কক নতয়ैनो आं তিনি সানা ফাইও কক কে হাইছে চিনি টাকার জলানি এমলেনি সিমি आं স্টার্ট খাইছি নাই টাকার জলানি এমলে চিনি স্যার বিশ্বজিৎ কলয় বনো নাকি বিনি বিহিক নাকি রাং 70 লাখ তে গ্রামীণ ব্যাংক দানানি থাঙ্কাপো থাংমানে ব্যাংক বাই নারক জায়গা কারাবইনাই বো নারক দে হেনি সাপো অলরেডি ম্যানেজার সাপো অলরেডি নিনি সলানি निनी हाजबेंड नि 2 करोड़ रां एकाउंट तंगो हनैनाय फल एलिगेशन टिसाका गे ते काइसा अंके जे ताबक सिनि प्रेजेंट कालादिपा सबजोनाल चेयरमैन तंगनाय सिनि सबजोनाल चेयरमैन नि साकाव ते काइसा अंका और एलिगेशन बा 26 टा पिलार तियै जे नक टांगो हनमानी इनके बिनि परे अंके लासो आनी साकावटी सजाका के सिनि हक सकबारनि बरक नाकि थांगै बनो साव आनी बागै समालोचना खालायो आबो हायके नक टांगो हनैनाय 26 टा पिलार तियै नै आं तिनि सानि मुसुगो नों खरकसा सिजाग्रोंजाक बरक नों खरकसा आगियो गवर्नमेंट एम्प्लॉयर खलाई थांमानि परियो नों डायरेक्टली इलेक्शन बसागै नों एमएलए बो अंका बिनि परे नों ते रुलिंग सारा 5 बोसोर बो नों एमएलए साखा ताबक नों बिनि परे नों हायनु हाय सेनखा बट ताबक जे आं साना मुसुंमानि के हायसे नों जे बाबे फल एलिगेशन रो नों जे 26 टा पिलार नक टांगो हनैनाय आबुनि कि नों प्रमाण रैजे मानो नों प्रूफ फुनुगैजे मानो नों 26 टा पिलार नों फायै ओ जागाव 26 टा पिलार नै नों फुनुगैजे मानो नों प्रमाण रैजे मानो नों निने बायोडाटा आं काइसा काइसा न ताबबंनो खुलगै सानाय हायसे नों जुति न बरंनो पर्सनल अटैक खालाय जुति करकसा नालाय निश्चय आंबो पर्सनल अटैक खालाय करकसानाय दशरदेव इशुकुलो सीपीआईएम रुलिंग टाइम स्टूडेंट रक जे समयो माई मै ठीक मतो माजिया माई मै थगिया हनै जे कमप्लेन खालाय मानिनो ओ स्टूडेंट न थाङै बुयै याक सापायनाय साबो याक सापाय नों खालायो आ ओ टाइम नरंनि गवर्नमेंट रुलिंग्स दङो बिनि परे बत्ते निनी जे नों जे राबार बरै जे राबार खालायतों माने ओ एरिया नि बरक रकनो नों सीपीआईएम ने पावर फुनुगै 0.5% रां रैसे नों जबरदस्ती सेगै नामानि ते काइसा निने आगरतलावो 2 ताला नक दङो आगरतलावो निने फ्लैट दङो बरनि रां बाय नों नकतां नों बुसुक बुसुक चाकरी खालायजाक बिनि परे नों जे एमएलए चागै नों जनगणनि थगियैसे नों आगरतला फ्लैट प्रायो आगरतला 2 ताला नकतां कोटी कोटी रां बरनि फायनिनि नों 2.5 बोसोरसे रुलिंग गवर्नमेन्ट नों एमएलए खालायो बिनि परे नों 5 बोसोर रुलिंग सारा अपोजिशन 5 बोसोर एमएलए बरनि रां बाय नों तांबा नों 5 बोसोर जे एमएलए से नों रुलिंग सारासे सा रुलिंग नों 2.5 बोसोर नों
tama hanai MLA to nung je agriculture je sector officer job khlai mani nung salary busuk man bawo taimo nung busuk chakri khlai jakba to nini area je nung borongni je jonogoni nung je thokoi je rubber kaimani orang hapong lamani bone kisung ঠিকানা manjia norongni CPIM ni taimo ও কলাছড়া অঞ্চলনি সবচেয়ে চিনি বরগ্রক ক্ষতি অহা সবচেয়ে ফুরজাহা ডিপ্রাইড খাই যাহা তেই বসে খাই সিনাইবা নংনি CPIM রক CPIM ni আমল গগন মুজা সাইড ni খরকসা 2008-9 সাবো CPIM ni नेता रकबाय खरकसा ब्रै रेप खलाय बुथाजाक माने बनो जनगणरक ताबगु पलक दिह जनगणरक ताबगु बाखात नों जे नंगनि जे CPIM रक खलाय मानि नंगनि CPIM रक आगरतलाओ बिल्डिंग गज्जा कटर बिल्डिंग तांजाक फ्लैट प्राइजाक एरियानि बरक तो सियाया एरियानि बरक तो बुकाया नों वानस जे नोंसिमिसे सिकित नोंसिमिसे एडुकेटेड पार्सन नोंसिमिसे सिजाक रोंजाक ते एरियानि जनगणरक बुका आं जे सापानो बिलिभ खायनाय आं जे सापानो आनिकनो बिसास खायनाय हिनि नों वानस गय दङ ताबक आबहाय दिन करै ताबकनि दिन ओहा डिजिटल जुग सोशल मीडिया जुग ओ सोशल मीडिया थ्रुतै जत्त किसुनो ताबक जनगणरक नगो तङै मोबाइल तै नाय मानो निनि आगरतलानि जे फ्लैट 1 कोटिनि निनि जे 2 तला नक निनि अर तंगना प्राय 3-4 कोटी रकनि बोरां बरनि फाय निनि एत कुरुट रां नों बरनि मान सादि बिनि जवाब जनगण नों रदि हायसे जनगण नों रुनि नांनाय तिनी नों जे नेता रकनि उक्लग नाङै अंगिया बिहिक बोसारंनि पर्यन्त उक्लग नों ना खरकसा सिनि ताकार जलानि एमले सात बिसजित कलायनि नों बिहिकनि उक्लग पर्यन्त ना जे बिहिक नाकि 70 लाख रां तयै बेंग थामानि लारक जागिया नै तो नुखाना कयेक दिन निजत बिनि एरियानि बरक रंनो तिलाङै सिनि ताकार जलानि एमले बेंग थाङै मेनेजार नो भिडियो नो बजे सामानि भिडियो नो फुनुगै सोंमानि किन्तु ओ समय बैंक मैनेजर तामासा जे आमहाय कोनो सिस्टेम ओ जागाव फायजेगे बिनि परे न सिनि ताकार जलानि सार एमले बिसजित कलाय लीगल एक्शन लाव ताबक 12 फैमिली निनि नक गानाव बांग्लादेशी इलीगल भाबे फाइतं फैजा कटाल 12 फैमिली 1-2 फैमिली 12 फैमिली बांग्लादेशी फाइतं फैजा निनि नक गाना कालापाने पार्केट टला नों विजिट खालायदि नाय नों नायदि नेहेबा 12 फैमिली बांग्लादेशी टोटल निनि एरियाओ 28 फैमिली बांग्लादेशी फाइतं फैजाक कालापानिया पार्केट टलानि एरिया निनि नों खुद उ जागा निनि नकान्दानि निनि पारा रांगुआ न निनि पारा हंजा रांगुआ न हंजा निनि पारा ओ जागाव 12 फैमिली बांग्लादेशी फाइ बारायखला तंफाय मान तार माने निश्चय नरंनि CPIM बांग्लादेशी दालाल खलायो नरंनि 25 बोसोर राजयुक्त बांग्लादेशी त्रिपुरा राज्य दामां ताबक त्रिपुरा राज्यनि त्रिपुरा सरक ओनली मेजॉरिटी तंमाने माइनॉरिटी सया ताबक ओनली 30% ताबक ओ फाइनाय बोसोर जे डिलिमिटेशन 2026 सि समयो 30% नि तला से थानाय त्रिपुरा सरक आबाय क्रिमा संसाव नों खरकसा सिजां नुजाखनि नों जुति वानसो हनलाय ताबक सब जगह से बांग्लादेशी न जुति रखलाय दङ हनलाय ऑल ओवर इंडिया अब नेशनल इशू स्टेट इशू या नेशनल इशू ओ नेशनल इशू से नों चुपचाप निनि एरिया जे बांग्लादेशी हाबै दङ नों एकटा खरकसाया 12 फैमिली बांग्लादेशी बारायगला हाबै दङ इमान निनि नक गाना गिनि नों एत जुति साइ दङ हनला नों तानि बनो तै सामियां सारा त्रिपुरा इशू चलै दं इलीगल इमिग्रेंट्स न तै निनि थाने तानि इलीगल इमिग्रेंट्स न तै तामाने कक थाइसा बसे आंबा नों निनि नक गाना असे निनि खुद पारा असे
नों जुति 12 फैमिली जुति बांग्लादेशी दागै नों जुति चुपचाप दङ नालाय तार माने जनगण नोंनो बिसास खायमाया क्लियर सिनिजाक पिक्चार क्लियर बिनि बागैनो नोंनो जनगण इ बार सेन्डरै हो बिनि बागैनो नों जनगण बाय मेसेन्जर जे इ बार जों नोंनो नायजिया हनैनाय नोंनो सिटिं एमएलए दं माने नोरै हो ते कायसा एमएलए तै फैयो नों जुति गाम सामंटा नालाय नों जुति जनगण थकायै जुति नों साहनैनाय जनगण बाय नों नरजा नों जुति जनगणनि बागै सुट्टी आं गाम सामंटा हनै नों जुति वानसगै जुति दंब्लाय नों तिनि पर्यन्त जनगण बाय बद्रै कप्लाय खायतनि जाखाम किन्तु निनि जे तंमुं सित्रा बिनि बागैनो नों तिनि जनगण बाय नजानि नांखा नों ता वानसगदि जे बायोडाटा सिया हनै आं जत्त निनि बायोडाटा थिखना मानो हायफाना गोबांमा करक दं आं साना थांगिया ते वाइसा जुति नों सिनि लिडार्स दं जुति पार्सोनेल एटेक खालायनो थाङा नालाय आं चुपचाप दंब्ला आंबो निनि थेया थेयाख्ला बायोडाटा थिख्लायनाय एकटा किन्तु ओ टाइम नों माहांफुनुवानि जागा दंग्ला जनगण नो एरियानि बयकट खालायनाय आबो कनफार्म तो समय दङ ताबकबो सुद्रायानि सुद्रायदि सुद्रायहालाय नों जनगण दंनो तासुकजरा माप रानि मत जागा दङ किन्तु नों जुति कोनो कारणे नों जुति ताबकबो जुति नों थुजा खनालाय नों कोनो दिन नों जनगण रक माप खालायगला समय दङ निनि नक गानानै 12 फैमिली बांग्लादेशीनो दङ नों बनो नरनानि बागै करक सादि सिनि लोकालिटी मुनो बाजार पिएस रक बार थाङै ओ बनो थाङै नाय दङ ताबकबो खुद दिनिनि सालो सिनि मुनो बाजार पिएस रक थाङै भिजिट खालाय दङ खुद सिनि लिडार्स दङ जागाव खुद सिनि लिडार्स दङ सिनि लिडार्स रक थाङै दङ आं निजुचो जे निनि 12 फैमिली बांग्लादेशी दंनाय रंनो तयै रुमानी बागै पुलिस रकबाय एसपी रकबाय डीएम रकबाय करंगी दं हाइसे एसडीएम रकबाय एसडीपी रकबाय नों किन्तु चुपचाप करक थेयाबो सैया एकटा करक सैया नों जे निनि नकान्दानि 12 फैमिली बांग्लादेशी दंमानि न तयै टोटल जों 28 फैमिली बांग्लादेशी सांग्रुई तिखलाया रुतुयै ओ मुनो विधानसभा आन्डार जत सीपीआईएम नि नेतानि नक गाना गानासि मानो जत सीपीआईएम नि नेतानि नक गाना ओ बांग्लादेशी रकनो 28 फैमिली बांग्ला जत बांग्लादेशी नि फाइनाय 28 फैमिली इलीगल इमिग्रेंट्स बाबे बरक जतनो सीपीआईएम नि नेतानि नक गानर खुद निनि कालापानिया पार्क तलावो 12 फैमिली बांग्लादेशी तो नों वान सयनाय दि अब चिकन मिकन कक दे इलीगल इमिग्रेंट्स बाबे फाय ओ जागा दंफायो कोनो डकुमेन्ट करै डकुमेन्ट से फुनुगै माया सनो जों बार डकुमेन्ट साना डकुमेन्ट फुनुगै माया जे अबैध बाबे जे फाइमानि नों बनो रखलायनाय उचित जों तानि बागै तिनि ग्रेटर टिप्रालेन्ड 125 एमेन्डमेन्ट बिल बेजों तिनि सानै दंना नांबा नोंहाय भरकनो एडिसियो तनियानि बागै नों तिनि निनि नक तिनि जे थाइलिक तुइसा कलासरा एरिया आगे एडिसी तंमानि नक तिनि जेनारेल खालायरियो खुद जितेन चौधरी जे तंमा हापं बो पर्यन्त तिनि जेनारेल किन्तु बो आगे एडिसी तंमानि किन्तु बक्तामा खालाय निजनि फायदानि बागै निजनि बुटनो बुरातली पंचायत थाङै ओ जागानि डकुमेन्ट खालायतनि हा आगे बंगनि तंमानि उत्तुट बुरातली जे गादां हाई सेकेंडारी स्कूल तला जे पंचायत तंनाय ओ जागा बंगनि दिनि सिरनि नरै ताबक बुरातली पंचायत बक हाबै तंगि जा बंगनि डकुमेन्ट सि जागा तिलाय किन्तु निजनि एरिया नों जे जेनारेल खालाय खैताङै बरंनि एरिया नों हाबै तिनि एडिसिनि सुजुग सुबिदा नाय दं न
arai disa personal juti attack khlaya nalai जोंबो चुप दंनाय बरक गैया CPIM नि नीति all त्रिपुराबासी ठिकाना मानो साई मानो all त्रिपुराबासी आबो चुप दंजोंनाय कक गैया CPIM जे बाबे त्रिपुरा सारकना खलायले हा बो चुप दंजोंनाय कक गैया सिरिं सिरिं दंजोंनाय कक गैया साओ ओ जागाव टेगाइसा राबात जे CPIM रक बामफ्रन तुइसे तिनी ओ जागानि बररकसा बामफ्रन तुइ बामफ्रन नि जे नेता पेटुआ जे नेता रकसे ओ रबानो दखल खलायो बिनि जाति गोष्ठी रक ते कुनु बरक मानिया बिनि बामफ्रन नि जे नेता 14 गोष्ठी दंनाय रक बरक सिमिसि ओ रबानि सुजुग सुबिदा मानो ते कुनु मानजिया आं तिनि सानि मुसुओ ओ रबानो मेन त्रिपुरा तुइफाइनाय साबबा आबो सिनि बिकेसा बिजय रांखल सातनि नेतृत्व सेव निनि बामफ्रननि नेतृत्व जे बिके रांखल सातनि नेतृत्व सेव निनि बामफ्रननि नेतृत्व जे बनो नों गाम खलायै क्लियर खलायै बुजियै लादि नों मूर्खया नों एडुकेटेड पर्सन तो वानसोय बाबे करकसारि CPIM नि जमाना जाब ताबो करै CPIM नि जमाना CPIM ताबो केबो खलायगलाक लास्ट आं सिग्नो सानाय निनि नक गानानै जे 12 फेमिलि बांलादेशिनो नों हया फानो जों रोमै होनाय रोमै दङ आइसे 12 फेमिलि मानो निनि नक गाना निनि नक किति नों एकजन एमएलए तुदै एक्स एमएलए तुदै बारायखला निनि नक किति 12 फेमिलि एमएलए फाइतम फैमान 12 फेमिलि बांलादेशी इलीगल इमिग्रेंट्स फाइतम फैमान बा निनि नक किति पूरा वन जी एरिया नों बनो वानसगानि दरकार नों बनो वानसगै नायदि आं सुग्नो सानाय ते कगलारलि हामबाय